Hello guys. Welcome to my YouTube channel. दा मोजाङै थांगोन मोजाङै दङ नोंथांमोना दिनै भिडिअखौ मिथिखाबाय के फुजानि आइखौ नायनो फैदों दिनै सोगोन नो गाइस नायनो फैदों जों मोनाबाय टाइमआ दा 5:50 जाबाय साइमन ब्रह्म बिथांना नामा गाबोन फैलायदो गाबोननिफ्राय 28 नामा गाबोननिफ्राय फैलायदो Serfang Bazar ओरै खेला जाजोबगोन आरो ना औवा खाजोबखाबाय गाबोननिफ्रायनो स्टार्ट गासिनो जाग्रा दखान आरो ना जाग्रा जोब आरो बिजोंहाय जाग्रा जोब ना जागासिनो आरो ओरै मेल्ला दंलै जाग्रायानो बांसिन दखानाबो खेलाबो दं आरो गानबो दं लोगोफोरनै जांख्रिथायनि थैसाम आयै मोनाबाय नुला जांख्रिथायनि थैसाम गाना 29 आवहाय नायफैबानो जाबाय ना जोंसिना फैदो गाइस Serfang Bazar Laxmi Puja field a Bodo historical film नायफैबाय Puja जांख्रिथायनि थैसाम गाइस मोन नायफैबानो जाबाय आइखौ लाबोबाय आरो ना लोगोफोर सानावनो लाबोदों जोंहा मोनानासो फैनो रोंबाय सानाव फैनो रोङासै केमेरा बारा मोजां सिनाया आंना आइनि मोखांखौ गाबोनसो खेवगोन मालाय साजायजोब्बाय आरो ना गाबोन लाइटजों मोजां नुनो हागौ दिनै खोमसिबाय दिनै लाइट फोजोंथ'वासै गाबोन मोजां नुनो हागौ लोगोफोर लाइटजों